मामि नों फैफिनदो जोंनि मोखांखौ नायनानै जों नोंखौ गोसोखांबाय थायो आगैयाबो गाबबाय थायो नोंखौ गोसोखांनानैनो। हेलौ रायजोफोर खुलुमबाय। बे भिडिअआ जोबोद सिरियास भिडिअ जागोन। दा आङो मोनसे न'खराव दंफैयो। बे न'खरनि जाथाय जोङो दायो न'खरनिफ्राय मा जादों मा जायाखै बेखौ जोङो मिथिनानै लागोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था आरो नुदोंब्ला शेयार खालामनो दाबाव। दा जोङो नै बे न'खरावनो दंफैयो। ओरैनो मादै न'खराव मा जादों? जोंनि बिहामजोआ रं नाम्बारजों खारलांदों। अननानै बिसौ सानैया गोदाव सोराव जाबाय। अननानै फैफिननो हांगौ। बे बिसौआबो गाबबाय थायो गाइखेर बेसे दौबावनाय जाबाय आं। अननानै फैफिनदो बिहामजोआ नोगोद अनोमोन आङो। बिहामजोनि नामा मा? बिहामजोनि नामा रहिला नार्जारि। ओमफ्राय थांनानै सानबेसे जाखो? थांनानैहाय दाखालि बिस्थिबाराव थांदों। ओमफ्राय नै दाखालि बिस्थिबार सप्तासे एसे बारा जाबाय। दिनैहाय बुधबार आरो दिनै बुधबारबा सप्तानैयानो जानायसै। अननानै फैफिनदो। ओमफ्राय न'खराव माबाफोर दावराव दावसि बेफोरबायदि दंमोन नामा? न'आव जेबो दावराव गैया। अमा लांदों इयो अमा फिसा मानै लांदों। सिगांनो ओंखारदों बुधबारावनो आयै आं अमा फिसा लाङो मानै। दे लां आइ होनबाय आं। अमा फिसाखौ लांबाय लांनानै बेंथल लामायावनो फानलांबायनो। आं सोंहरबाय आइ अमा नांदों नाङाखै? बाबुआ गाबबाय रावजोंबो थाया आंबो थालिर नागिरबायो एसे एनै बेफार गेलेबायो आङो आबौमोनजोंहाय थालिर लाङो होननानै गोख्रै फै आइ होनबाय आं। दे आयै अमा नांबाय आं थांखानायसै माबानि 3,500 फानदों मानैजों होनबाय बियो। ओमफ्राय आं फन बुहोबावबाय आं फनावहाय बिहामजोनाव बिदर बिहरला हांगौमोन आं होनना फना बुहरबाय दा। बे सुस्थ'मा सुस्थ' गैया। दिनैसिम खबर गैया खबर गैया। फनफोरबो रायलायनो मोनाखै? फनफोरबो रायलायनो मोनाखै खेबसेबो। मबाइला अन गैया नामा? मबाइलाबो अननानै गैया दिनैसिम। न'खरावथ' बेफोरबायदि खारलायनाय बुलायनाय जायाखै दा? समायसा गैया जोंनिया अनलाय लायोसो। नोगोद अनो बिहामजोफोरखौबो आंबो अनो बोरायाबो अनो आरो फिसालाबो अनो आंनिया। फिसालालाय टेनसनजोंनो ओंखामानो जाखाया। फिसाला टेनसनजों ओंखाम जायैखाय आंबो जाया। मादैया बिखुनजो जायो ने? आं बिखुनजो। ओमफ्राय दा मा खावलायहरनो सानो नोंहामजोखौ? अननानै फैफिनथोंसै जोंनि मोखांखौ दानायथों फिसा सानैनि मोखांखौ नायनानै फैफिनथों। फिसाफ्रा अन्थाव बाथाव दङ नै सानै। नानि नों मामिखौ गोसोखाङोना गोसोखाङा? गोसोखाङो। मामिखौ फैफिनजानो लुबैना लुबैया? लुबैयो। मामि नों फैफिनदो जोंनि मोखांखौ नायनानै जों नोंखौ गोसोखांबाय थायो आगैयाबो गाबबाय थायो नोंखौ गोसोखांनानैनो। हरावबो जों उन्दुनो ओंखारना नोंखौ गोसोखांबाय थायो जों। फैफिनदो मामि आगैयाबो हराव गोसोखांनानैनो नोंखौ गाबबाय थायो। आदैया मा जायो? आं बे रहिलानि बिफा। दा मा जानानै दं जाथाया? जाथाया बियो आंबो मिथियामोन नालाय सिगां। ओमफ्राय दा बे जामादैखौ नागारनानै दा सासे सेंग्राजोंहाय थांदों। बे सेंग्राजों थांनायावहाय माबोरै जानानै थांखो आं बेखौबो इसेबां मानि मिथियाखैमोन। दा न'खरनिफ्राय मिथिनानै आंहा बिराद दुखु जादों। बिहा फिसाफोर सानै दङ। बे फिसाफोर सानैयाबो जाया माबा आहार नागाराखैमोन। ओमफ्राय सासेया ओमफ्राय बेनि थाखायनो आं फिसाजोखौहाय फैफिनजानो लुबैदों आरो एकदम फैफिनथारखानांगौ। बे मानसिखौ नुयोब्ला बे आंनि फिसाजोखौ नुयोब्ला बे नाम्बारावहाय खबर हरला। बेनिखायनो आं खावलायहरदों जोंनि बेसेबांनाखि रायजो राजा बिथांमोननिसिम नुयोब्ला खोन्थाहरलानो जाबाय। आंनि नाम्बारा जाहैबाय 6900714547। अननानै बे नाम्बाराव खोन्थाहरलानो जों लायगोन। बे आंनि जामाइजो आरो बे बिसौ नै फिसाजो देरसिन ओमफ्राय बे बिसौ लैसिन बियो आहार नागाराखैमोन। बे आहार नागारैखाय जारला जाना दङ। बेनिखायनो जे आंबो खावलायहरदों जाहैबाय जेन अननानै नायालाबानो बे फिसा सानैखौहाय बे आंनि बिसौ सानैखौहाय नायनानै जे अनखांनानै बे जायहा लांखारदों बे लांखारनाय सेंग्राया जेन अननानै गथायहरफिनो आं बेखौबो खावलायहरदों। जाहाथे जोङो इसिबां मानि माबा खालामा
जोङो बेखौहाय मोजाङैनो जों रिसिभ खालामगोन जों नाजावफिनगोन आरो जों बै जायहा लांखारदों बेखौबो जोङो इसिबां मानि माबा खालामा जेन अननानै गथायना हरफिनो आं बेखौल' खावलायहरनाय थाबाय आरो बिफा हिसाबै फिसाजोनि न'खराव ओरैनो दावराव दावसि जानायफोर खोनायोमोन नामा? मालाबाबो आं बेबायदि दावराव दावसि खोनाखाया मालाबाबो आं मालाबा फैयो बे बिहाव बिखुनजोखौबो बिराद अननाय नुयो अननाय होनाय नुयो आरो फिसायाथ' जेबो रायखाया रायनायानो जेबो माबा खालामखाया माने बे हिसाबैनो आं बिसिनि दावराव दावसिखौ आं नुवाखै आरो सिंग्रिनि न'खरनिफ्रायथ' ओरैनो माने सिखोमानाय दोनखोमानाय बेफोरबायदि साजेसन दङ नामा? गैया एकदम गैखाया फिसाजोनि थाखायहाय जों जेबो माबा गैया जे अननानै जोङो मोनफिनलानो हामगौ होननानैहाय आंबो बिजामादैखौ जोबोद अननाय दंखायो आरो बेबायदि बिजामादैया साथामनि गेजेराव आं बेखौनो साबसिन मोनखायो जेबो नांज्लाय खमलाय गैयिखाय जायखिजाया आं खावलायहरदों जाहैबाय फिसाजोनि सायावहाय जेन अननानै बे भिडिअखौ नुहैदोंब्ला जेन अननानै आं फैफिननानैहाय बे फिसा जानायखौहाय नाजावफैदो आरो गावनि फिसायखौ नाजावफैदो आं बेखौनो खावलायथिहरनाय थाबाय आरो मादै सोरजों थांदों बेखौहाय मिथियो नामा? जोंनि साननायावलाय बे माबाजोंनो मसेजों थांदों होनखादों जोंनि साननायावलाय रायलायनायाबो फरायलायनायाबो रं नाम्बार रायलायनायाबो बेजोंनो रायलायखायोमोन आं बादाबो होखायोमोन मालाबा बिदि दा रायलायहाय आइ होननानैहाय रायलायाखै होनना बुङोमोन रायलायाखै आं रायलायनायालाय होननानै बुङोमोन आं सिगांनिफ्राय मोथिबोखायोमोन एसेनो फैफिनला हामगौ अननानै आंनि बिहामजो फिसा सानैनि मोखां नायनानै फैफिनला हामगौ अननानैनो जों मोजाङै मोजां नाजावफिनगोन जोङो दा अन्थाव बाथाव सानै गथ' दं नै सासे फिसाजो सासे फिसाला दानिया मामिखौ नायनो लुबैना लुबैयाखै? नायनो लुबैयो फैफिनजानो लुबैयो दा मामिखौ नोंथांमोना खोनाजोबखाबाय जानांगौ ओमफ्राय सोरबा सोरबाया सोंनो हागौ हौवाया मानो ओंखाराखै नाथाय हौवाया दा साननायजोंनो बिराद डिप्रेसनाव दङ बेनिखायनो हौवाखौ आं केमेरायाव लाबोनो हायाखिसै बिनि थाखाय नोंथांमोनाव निमाहा बिनाय थाबाय आरो आङो बुंहरो नोंथांमोनखौहाय जेरावखिया नुवा बे कन्टेक्ट नाम्बाराव फन खालामनानैहाय खोन्थाहरब्लानो जाबाय खोनानाय बायदिला केरेला स्टेटनि इरनाकुलम कुसियाव एसे लकेसन नांदों बायदि बेनो आरो भिडिअनि जोबनायावहाय नोंथांमोननिसिम बयनिसिमबो गोजोननाय जासिनानै दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।